Hello, uno suffer jalan, thank you. Like 1K, congratulations. Thank you so much. Nisinya onong 1K kalam habar na. Like done, thank you so much. Hello na. Bagaimana? Ang kartobai de ang sini oंखारदों nag ada na ka mana खारनोसो नागिरदों लागावबाय मोसौ खादों आं मावथाथ' आदसा दे ओमफ्राय जोंहा सोर फैनो हादों दिङा ब्लग सौफैनो हाबाय थेंक इउ स माच गुड मर्निं मा होनदों मोसौ खादों आं र' दे दा फैफिनगोन अके फैदे जेबो नङा ओमफ्राय मा होनदों दिङाया लाइक done okay thank you so much good morning same to you फंबाय जोंना मा होनदों आं दिनै जा बेस्थ'थार जागोन अके दे जेबो नङा खामानियाव बयहाबो खामानि थायोना खोनादोंना खोनायाखै आं रायलायनायखौ please support me guys कर दीजिए सपोर्ट कर दीजिए please support guys support me ya खोनायो आदसा आं गल गल जाबाय थानाय नुवाखै खोनादों खोनायाखै नों सपोर्ट कर दीजिए गाइस आं बारा गोबाव दोनखाया आरोना जस्ट प्लिज सब दीजिए सब कर दीजिए शेयर कर दीजिए प्लीज कर रिक्टी आ गया हमारा थैंक यू सो मच गुड मॉर्निंग सेम टू यू कैसे हो ब्रो मैं ठीक हूँ आप कैसे हो राधे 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 कृष्ण हर हर महादेव जय श्री राम थैंक यू सो मच जय श्री राम यस नो राधे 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 थैंक यू सो मच मेरा लाइक करने आने के लिए बहुत बहुत शुक्रिया राधे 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 थैंक यू पंकज जी
Bro, thank you. Thank you bro. Là है. Har Har Mahadev. Please join हो जाओ. सपोर्ट कर दीजिए, शेयर कर दीजिए मेरा लाइव स्ट्रीम को. नमस्ते. नमस्ते भाई. राधे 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 राधे. हर हर महादेव. हर हर महादेव. हर हर महादेव. तो मस्त एंड ऑन रहने के लिए. Please support me guys. मुझे भी सपोर्ट करना है. मैं आपसे ऑल हूँ, ऑलरेडी ऑल. हाँ देखो पंकज जी, मैं आपसे ऑल. एलबी के बाद में आपको मैं वीडियो यूज कर दूंगा. ओके. मैं आपको एलबी के बाद में वीडियो वॉच कर दूंगा. प्लीज सपोर्ट कर दीजिए गाइस. प्लीज प्लीज. हर हर महादेव. हर हर महादेव. ओके. चिंता मत करना, के बाद में आपको मैं वीडियो वॉच कर दूंगा. मैं जमाव ऑफिशियल ब्लॉग सफैनो हादों. हाय गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग. सेम टू यू. थैंक यू सो मच आंनि लाइव स्ट्रीम सफैनो होनो थाखाय गोजोननाय थाबाय. पंकज ने क्या बोला है? राधे राधे. थैंक यू सो मच. राधे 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 राधे. एमाव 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 एमाव. थैंक यू. एमाव एमाव एमाव. थैंक यू जमाव ऑफिशियल. लाइक डाउन. थैंक यू फॉर लाइक. थैंक यू सो मच लाइक होनो थाखाय. हर हर महादेव बोला है पंकज जी ने. एमाव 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 एमाव. आमीन. मा होनदों? मा होनदों? इसोरा बानायजाथाव जेबो खोनाजाथाव. आमीन आमीन आमीन. ओके. पंकज ने क्या बोला है? हर हर महादेव. सफैदों जा सेंग्रा सफैनो हादों. ओइ आफाइमाव लागावरबाय बिफाइमाव बिफा खुसें. मा खबर? फुंनि ब्रेकफास्ट जाबायना जायाखै? खिथाहरदो दे ब्र. अमाइन आप ऑफिस क्या बोला है? ऑफिस में अभी जी हूँ. ओके ओके ओके.
थैंक यू सो मच लाइक में थोड़ा टाइम देने के लिए बहुत बहुत शुक्रिया। जय श्री कृष्ण। ओमफ्राय जोंहा सफैनो हादों खुसेंग्रा सफैखादों। ओमफ्राय जोंहा खुसेंग्रा मा होनदों खुसेंग्रा जोमावा खुसेंग्रा सावना जाजानो नामा होनो। ओमफ्राय खुसेंग्राया मा होनदों नै खामानिसो मावनो फैबाय जाखांबाय अके। ओमफ्राय हामा जोमाव सुखे जेब्लानो। ओमफ्राय जोंहा थुलुंगा सफैथारदों हेलौ हेलौ हेलौ। ओमफ्राय मा होनदों खुसेंग्रा नों मानो सानजे लाइफआव फैयाखैनो। सानजे लाइफ फैदोंमोन आरो खयथायाव होआ। ओमफ्राय जोंना खुसेंग्राया आयौ थुनथुलिनो मिनिहरबाय जे। ओमफ्राय जोंहा आं उन्दुयो बिदि समाव सुखेनो। मोनायावसो होदों नामा नै खुसेंग्राया माबाया खुसेंग्रा नायनो थुलुंगा बहा दं स्कुलाव नामा थुलुंनि हेल' अफिसियेल। ओमफ्राय जोंहा मा होनदों जोमावा खुसेंग्रा नों मानो थुलुनि बेवाइनि लाइफआव मानो फैयाखैनो। ओमफ्राय मा होनदों जोंहा एमावा 6K लाइक डान थेंक इउ। ओमफ्राय जोंहा आं ओंख्रि संदों आदसा। ओमफ्राय खुसेंग्राया जोंना मा होनदों थांदोंमोन प्रिथि मोनजों थांदोंमोन प्रिथिमोनजोंसोनो प्रिथिनावसो थांदोंमोन नामा। ओमफ्राय मा होनदों लाइक डान थेंक इउ ट्रलनि। ओमफ्राय मा होनदों आंना मबाइल चार्ज गैया बिफा हराव चार्ज होनो मोनाखै दा कारेन्ट गैया आदसा। मोनाखै फार्स्टआवसो होनानै दोननो रोंदों। MMBनि लाइभआवहाय कमेन्ट हरबाय ओमफ्राय उनाव थांबाय। हरबाबो जाला थांफ्लांना गैया हरसे एकथासिम अनलाइन बन्द' खालामनो रोङाखै। ओमफ्राय जोंहा सोर सफैदों नों प्रिति नार्जारि थेंक इउ स' माच प्रिति नार्जारि आंनि लाइभ स्ट्रिमाव सफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। ब्लु होना होनाय स' जायाखै आरो ना। ओमफ्राय थेंक इउ प्रिति। मा होनदों प्रितिया जोंना बेजों थांदों बेलाय बेजों थांदों खुसिंसो आरो बे साला। बेखौनो प्रिथि सिस्टार बुंलायनो उल्लु खालामजाखायो नामा।
आंनो जानला मोनला खालामबाय जाया खुसेंग्रा आं बारा खेल लायाखैलै सोर सोरनि आइडि दंमोनथाय आं बारा नायलाबायखायालै ओमफ्राय प्रिथिया मा होनदों आंसो बाजै थुलुनि धनथुलिनो ओमफ्राय आंहाबो निमनिमबिनि लाइफआव उन्दुलांदों हरसे अनलाइन लागावबाय एकथायावसो नायनानै माबा खालामो माबा खालाम रोङाब्रा बावनानै थाबावबाय फाग्लाखा फासथा जाबासो होनानै दोनबाय आं सिखारनाया ओमफ्राय फार्स्टआव सिरि मोनखाबाय सिखारनाया दाना सिखारनो रोङाखिसै ओमफ्राय प्रिथिया मा होनदों थुथायावसो मोनदों आदसा दुइथायावसो उन्दुदोंबा ओमफ्राय आं ओंखारथ'नोसै दे बिफा सना अके आंबो दोनखानोसै नै बारा गोबाव आदथा 20 ग्राब खालामसां दोनसै आंबो बारा गोबाव होलालै आंबो दाना आंनि कमेन्ट फरायासै नों बिफा सना दालाय फरायाखै खोनायाखै आंहाबो बेखौबोथ' फरायखादों आंहाबो एम बि नि एल बि आव उन्दुलांदों हरसे अनलाइननो ओमफ्राय नैबेखौ फरायखाबाय आं ओंखारथ'सै दे बिफा सना खिनो बेखौ फरायखानो आरो माथो आंनि कमेन्ट फरायाखैसै नों बिफा सनानो फरायगासिनो आं ओंखारबाय दे उनाव बाय अके आंबो दोनसै ओमफ्राय नोंनो मोनसे सिमां खिथानांगौ दं आंहा सयथिबो जाला लाजाखाया थोद मा सिमांब्रा बेलाय जानला मोनला दामब्रानिसो नुदोंदां ओमफ्राय मा होनदों नोंसो सानना उन्दुदों बेखौ सानना उन्दुदों नोंसो सानना उन्दुदोंमोन नामा बिफा सना जिउ आंलाय गोसोखांबाय थाखायोना होननायसो जानोसै थोद जाथारगोनलै बाय अके बाय दोनबाय
बारा गोबाव